जेब्लासिम प्रमद बर'नि रिलेसननि मानसिया आबसुनि बिबानाव थागोन, जेब्लासिम हेमन्त बिश्व शर्मा सारनि रिलेसननि मानसिया आबसुनि बिबानाव थागोन, अब्लासिम आसाम सरकारखौ प्रेसार होनो हानाय नङा। जे नैबे गाबोन 24 मेआव भारत सरकारजों आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्ट आरो जों जि सागानगिरि आफादखौ लाफानानै इउबिपिअ एबसु बेवहाय मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मेल जायो आरो बेयो बोसोराव खेबनै खेबथाम बेबादि जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जानायाव नै गाबोन जानो गोनां मोनसे मेल बिथांमोनहा लादों आरो बिनि थाखाय जोङो जोंनि जानो गोनां 29 अक्ट'नि जे प्रोटेस्ट डेमनस्ट्रेशन बेखौ जों दोनथ'दों। दा जों आसा खालामो जे बे मेलनि गेजेरजों जोङो गासै बे मानगोनां बारग' एनडिपि दैदेनगिरि बिथांमोननि जे मेम्बार्सफोरनि जेसेबां केसफोर दङ जोङो जिबादि जों नाजाबोदों आरोबाव जों मिजिंथियो नैबे मोनसे जि मेल जागोन बिनि गेजेरैबो माखासे जोङो बिनि राहाखौ मोनगोन होननानै बेखौ फोजोबनायनि राहाखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनानै नैबे सावरायनो लानायखौ मान होनानै जोङो जोंनि हाबाफारिखौ दोनथ'दों। जेब्लासिम प्रमद बर'नि आगदा आगथि बिथांमोना आबसुनि बिबानगिरियाव थागोन अब्लासिम प्रमद बर'नि सायाव मालाबाबो बाथ्रा बुंनो हानाय नङा, बिटिआर सरकारनि एगेन्स्टै बाथ्रा बुंनो हानाय नङा, एक्स एनडिपिनि जेंनानि सायाव बाथ्रा बुंनो हानाय नङा, रायजो राजाफोरनि हमायसानि खोथा बुंनो हानाय नङा। जेब्लासिम प्रमद बर'नि रिलेसननि मानसिया आबसुनि बिबानाव थागोन अब्लासिम बाथ्रा बुंनो हानाय नङा। जेलाव थानाय मानसिफोरखौ हेरेसमेन्ट होनाय, एनआइए कर्टआ हेरेसमेन्ट होनाय बे टटेलि स्टप जानांगोन। दा बेखौनो लानानै जों दिनै बे बाथ्राखौ जों फोसावबाय आरो गासै रायजो राजा बारग' एनडिएफबि एबसुनि गासै मावथि बिबानगिरिफोरखौ 29 मेआव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदि बे दाबिखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय आं बयखौबो गंगायै खावलायबाय। गोजोन्थों। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, बुंदों मोनसे मावदों मोनसे। जेब्ला जों उन्दैनिफ्राय जों खोनाबोदों सोरांनाय लोगो लोगो आन्दालन, सोरांनाय लोगो लोगो सरकारनि टेबोलाव सावरायनाय खोनायो, सानफ्रामबो खोनायो सरकारजों थगायजानाय। अबे मोनसेखौ लानो? आन्दालनखौ लानो ना सरकारजों टेबोलाव सावरायनायखौ लानो ना थगायजानायखौ खोनासंनो? बेसेबां बर'नि हमायसाया बेबायदि जाबोगासिनो। नाथाय साननैसोनि सिगां आसाम सरकार, बिटिसि बिटिआर सरकारा आरो दिल्ली सरकारा जयै सावरायलायदों होननानै खोनादोंमोन। नाथाय मा सावरायखो? एनडिपिनि केसनि जेंना, जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरनि उदांनि माला जागोन जों खोनानो मोनासै। नाथाय दिनैनि थारिखखौ बर'फ्रा गासैबो ज' हेफाजाब होलायनो थाखाय खावलायदोंमोन। एक्स एनडिपि साफ्रोमबो बिथांमोनखौ खावलायदोंमोन, साफ्रोमबो आबसुनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै साफ्रोमबो बिथांमोनखौ खावलायदोंमोन दिनैनि थारिखआव। नाथाय साननैसोनि सिगां उइद्र' खालायदों, माने सावरायलायनाय जादों। सावरायलायनाया मा जाखो? बर' रायजो राजाफोरनि खाथियाव जों दिनै खोनानो मोनासै मा सावरायलायनाय जाखो। नाथाय जों जोनोमनि उननिफ्रायनो आन्दालन सरकारजों सावरायनाय, मालाबा दिल्लीयाव सावरायनाय, मालाबा गुवाहाटीयाव सावरायनाय, मालाबा क'क्राझाराव सावरायनाय, बेसेबां सावरायनाय। खोनायोल' सरकारजों थगायजानाय। सावरायो मा सावरायखो जों खोनानो मोनफिनासै। साननैसोनि सिगां एक्स एनडिपिफोरखौ मेन्टेलि टर्चार होनाय, सोरांबानो एक्स एनडिपिनि जेलाव थानाय केसनि सायाव राय होनाय, मोनफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ बेबायदि माखासे मेन्टेलि टर्चार होनानै सुख गैयै जानाय लोंनाय, असान्ति बेबायदि माखासे थासारिखौ आसाम सरकार, भारत सरकार आरो एनआइए, आसाम पुलिस मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ एक्स एनडिपिफोरखौ माने सोरांनाय लोगो लोगो जानो लोंनो सुख गैया। हरनि साननि टर्चार बेबायदि मेन्टेलि टर्चार होनानै एक्स एनडिपिफोरनि देहा थासारि, जानाय लोंनाय, उन्दुनाय सान्थि गैया। सोरबाया दिनै फाग्लानि लामायाव फैनो गोनां जादों, सोरबाया न' बां गारनानै गुबुन जायगायाव गथ' गथाय गारनानै आन्द्रायनो गोनां जादों। बेफोरनि दायनिगिरिया सोर? गिबियाव जों बुंनांगोन प्रमद बर',
गबिन्द बसुमतारी बिथांमोना बर'नि हमायसाखौ एक्सएनडिपिनि हमायसाखौ जुदि फोजोबनो गोसोबा बिथांमोननि खुगायाव जों खोनानांगौमोन आसाम सरकार भारत सरकारा जुदि थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालायाबा एक्सएनडिपिनि केसफ्रा उदां जायाबा बिटिआरनि माखासे पावार खुंथायखौ लांफिनदो नाथाय बिथांमोना गावसिनि गादिखौ सनानि साजायनानैसो बिथांमोना दांलाय बिलिरलाय सिबियो नाथाय बिथांमोना गावसिनि गादियाव जिरायनायनि सिगां एक्सएनडिपिफोरनि केसनि जेंनाखौ बिथांमोना साननो गोनां जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि उदां खालायनायनि बिथांमोना साननि हरनि सियाराव जिरायनायनि सिगां टेबोलाव जिरायनायनि सिगां बिथांमोना हाजार बार सिन्था खालायनाया मोजां नाथाय बिथांमोना गावसिनि सियाराव जिरायनानै गावसिनि गादियाव जिरायनानै बिथांमोना गाबोन मा ड्रेस बायगोन सोरनिबा प्रग्राम हाबा खेरायाव मा लांगोन बिथांमोना गाबोन अबेयाव पार्टी खालायनांगौ गाबोन अबेयाव प्रग्राम खालायनांगौ बेबायदिनोल' हिसाब पत्र बिथांमोना माखासे गावसिनि गोहो खुंथायखौ गावसिनि गादियाव जिरायनानै सोरनिबा बार्थडे जानाय सोरनिबा हाबा खेराइ जानाय सोरनिबा फेमिलिनि सना रुफा बायनाय सोरनिबा फेमिलिनि गारि गुरा बायनाय सोरनिबा पार्टीनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाय बेखौल' बिथांमोना गावसिनि गादियाव जिरायनानै सिन्था खालायो बेबायदिखौ जों बांसिनै नुदों दिपेन बर' सारनि सायाव आं बुंनाङामोन दिनैनि समाव मानो होनोबा साननैसो सिगां दिपेन बर' सारा मेडिकेलावनो दंमोन आरो दिपेन बर' सारनि देहाया जोबोद दिनैसिम स्ट्रं नङा अब्लाबो आं दिपेन बर' सारनाव निमाहा बिनानै दिपेन बर' सारनि देहानि थासारिखौ नायनानै आं दिनै भिडिअ खालायनाङामोन अब्लाबो आं फंनैसो आंनि पार्सनेलि आं बुंनो सानदों आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला दिपेन बर' सारनाव आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो दिनैनि समाव बर' हारिनि गेजेराव जुदि एक्सपार्ट सोरजों फन खालायदों सोरजों फन खालाया सोरजों सोरनिबा फनखौ मिस कलनो सोरनिबा फनखौ रिसिभनो सोरनिबा फनखौ डायल कलनो बेफोरखौ जुदि सोरबा माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव एक्सपार्ट मानसि थायोबा हेमन्त सारा दिपेन बर' सारनाव बोसोरसेयाव खेबबेसे फन मारिखो मामानि प्रमद बर' सारा दिपेन बर' सारनाव खेबबेसे फन मारिखो बेफोरखौ जुदि सोरबा एक्सपार्ट मानसि थायोब्ला दिनैनि समाव गासैबो रोखा रोखा नुजोबगोन बर'नि हमायसा एक्सएनडिपिनि हमायसाखौ सावरायनो थाखायसो दिपेन बर' सारनाव हेमन्त बिश्व शर्मा सारा फन खालायो ना बिथांमोना माखासे पार्सनेलि सावरायनो फन खालायो मालाबा समाव प्रमद बर'आ दिपेन बर' सारनाव हरनि समाव साननि समाव अबे हमायसाखौ अबे माखासे बर' हारिनि माखासे जेंनानि सायाव एक्सएनडिपिफोरनि जेंनानि सायाव रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव फरायसाफोरनि जेंनानि सायाव सावरायलायनो थाखाय दिपेन बर' सारनाव प्रमद बर' सारा फन खालायनाया बेसेबां बार खालायखो बोसोरसेयाव मानि थाखाय एसेबां फन खालायखो जुदि जोंनि बर' हारिनि गेजेराव एक्सपार्ट मानसि थायोब्ला हयथ' स्पष्ट जागोन हरनि साननि खालायाबो जानो हागौ आंनि गोसोआव साननायसो खालायाखैबो जानो हागौ आंनि साननायसो नाथाय आंनि गोसो गोरबोआव आं सानो हरनि समाव मालाबा प्रमद बर' सारा दिपेन बर' सारनाव मानिबा थाखाय लेंहरो फै मोजां गाज्रि सावरायहरो नाथाय मोजां गाज्रि सावरायनायनि फन हरलायनायाव आंहा जेबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय माखासे एक्सएनडिपिनि जानानै आबसुआ मालाबा समाव माथो होयोब्ला प्रमद बर'निफ्राय दिपेन बर' सारनाव फन थाङो जानो हागौ एक्सएनडिपिफोरनि केसनि जेंना जोबथेसालियाव थानायनि जेंनाखौ आबसुफ्रा मालाबा समाव सोमखारि बा सरकारनि सायाव हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय दिपेन बर' सारनाव फन थाङो जानो हागौ बा हराबो जानो हागौ नाथाय आंनि गोसो गोरबोआव साननायसो दिपेन बर' सारा एक्सएनडिपिनि जानानै जोबथेसालियाव थानायफोरनि रायजो राजाफोरनि जानानै जुदि माबा मोनसे सानोब्ला हयथ' हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय प्रमद बर' सारनिफ्राय दिपेन बर' सारनाव फन थाङो जानो हागौ
दा बेफोरनि एक्सपार्ट मानसि थायोब्ला मा प्रमद बर'जों दिपेन बर'जों सावरायलायनाय जायो, हेमन्त बिश्व शर्मा सारजों दिपेन बर' सारजों मा सावरायनाय जायो, बेफोरखौ जुदि सोरबा एक्सपार्ट मानसि थायोब्ला डिटेल्स बिथांमोननि माखासे भइस रेकर्डखौ बुजिजोबगोन। अब्ला आं दिनै आंनि बुंनायफ्राव आंनि साननाय, बे आंनि साननायसो नङाबो जानो हागौ, प्रमद बर'नि एगेन्स्टआव जुदि बुंनो गोनां जायोबा प्रमद बर'नि रिलेसन थानाय मानसिया मालाबाबो जानो हानाय नङा। आसाम सरकारनि जुदि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनो गोनां जायोब्ला हेमन्त सारनि रिलेसन थानाय मानसिया मालाबाबो बुंनो हानाय नङा। बिनि थाखायनो आं सानो, आंनि साननायसो आरो आंनि खुगाजों आं फोरमायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला जोंनि बर' माहारिनि जोंनि दैदेनगिरि सारमोननिसिम आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो आरो दिपेन बर' सारनावबो आं निमाहा बियो। जोंनि बर' हारिनि हमायसाखौ बा एक्स एन डि पि नि हमायसाखौ हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आसाम सरकारखौ दिल्ली सरकाराव जुदि प्रेसार होनोबा हेमन्त सारजों रिलेसन थानाय मानसिया जानो हानाय नङा आबसुनि दैदेनगिरि। प्रमद बर'नि जुदि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनो गोनां जायोबा, बिटिआर सरकारनि माखासे हमायसाखौ जुदि बुंनो गोनां जायोबा प्रमद बर'नि रिलेसन मानसिया आबसुनि दैदेनगिरि जानो हानाय नङा। प्रमद बर'नि जुदि खामानि मावनायनि सायाव बुंनो गोनां जायोबा प्रमद बर'नि रिलेसन थायै मानसि जानांगोन, अब्लासो बुंनो हागोन। दिनैनि समाव आबसुफ्रा खावलायदोंमोन साफ्रोमबो रायजो राजाखौ, साफ्रोमबो एक्स एन डि पि फोरखौ दिनैनि समाव सरकारनि सायाव जोबथेसालियाव थानाय एक्स एन डि पि फोरनि केसनि जेंना बेफोरखौ सरकारनि सायाव माखासे मेसेज हरनो थाखाय क'क्राझार जिल्लायाव गासैबो खौसे जानानै आसाम सरकार, भारत सरकार, बिटिआर सरकारखौ बा बिटिसि सरकारखौ खावलायनो थाखाय दिनैनि समाव थारिख लादोंमोन। नाथाय बेफोरखौ मानो थाखाय उइथड्र खालायखो? सरकारा मेसेज होबाय एक्स एन डि पि नि जेंना, जोबथेसालियाव थानाय आरो बिटिआरनि माखासे सिमा बारायनाय जिखुनु जाया हमायसाखौ सावरायनो थाखाय सावरायलायनायनि दिन थारिख लानानै सावरायबाय। नाथाय मा सावरायखो? बर' रायजो राजाफ्रा एक्स एन डि पि फ्रा दिनै स्पष्ट दिनै खोनानो मोनफिनाखै मा सावरायखो। नाथाय जों जोनोमनि उननिफ्रायनो आन्दालन सोरांबानो सरकारनि टेबोलाव सावरायनाय खोनायो जों थगायजानाय, नाथाय मा सावरायनानै स्पष्ट जाखो दिनैनि समाव जों दिनै खोनानो मोनासै। बिनि थाखायनो आं जोबथारनायाव आं खावलायो, दिपेन बर' सारा जेब्लासिम आबसुनि बिबानाव थागोन बर' रायजो राजाफोरनि एक्स एन डि पि नि जानानै जुदि बाथ्रा बुङोब्ला हेमन्तनि सायाव बुंनो हानाय नङा, आसाम सरकारनि सायाव बुंनो हानाय नङा, प्रमद बर'नि सायाव बुंनो हानाय नङा, बिटिसि बिटिआरनि सायाव बुंनो हानाय नङा, दिल्ली सरकारनि सायाव बुंनो हानाय नङा। जेब्लासिम दिपेन बर'नि बिबाना थागोन अब्लासिम बुंनो हायैखौ जों नुहुरो। जेब्लासिम प्रमद बर'नि आगदा आगथि बिथांमोना आबसुनि बिबानखौ लागोन अब्लासिम बिटिसि बिटिआरनि माखासे हमायसाखौ, एक्स एन डि पि नि हमायसाखौ जोबथेसालियाव थानायफोरनि उदांनि सायाव मालाबाबो सरकारनि सायाव बाथ्रा बुंनो हानाय नङा होननानै आंनि गोसो गोरबोआव आं सानो।